लोगोफोर गुड इभिनिं बेलासि जाबाय नै जिअ बाजाराव थांनो ओंखारलायबाय जोंहा एदिनाजों आंजों एदिनानि फिफाबो आरो साइकेल बोरायजों थांनोसैलाय जोंहा लोगोफोर अमा बेदर जानो लुबैदों अमा बेदर लायनोसै जोंहा अमा बेदर मोनजागोन ना गैलाना नै क्रिसमासनि जोंहा 16 तारिखनिफ्राय मोनजाया नालाय ओंखायनो लायनो थांनो नागिरदों आरो नै नानिया जोंहा देलायबाय नानियाबो टफिबोथ' हमखाया नै साइकेल बोराय होलायबाय जोंहा नै स' लोगोफोर थांबाय थानोसै जोङो अमा बेदर मोनगोन ना मोनाथाय मोनाबाथ' मा खालामगोन मिन्थिया नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोरो नोंथांमोना होनलायलांबाय आंसो रायलायनो रोंलायलाङासै ओइ लोगोफोर होलायबाय जोंना बोराया ड्राइभारा नानिया नै जोंना नै मालाय गारि मथरजों थाङो जोंहा साइकेल बोरायलै लोगोफोर साइकेल बोरायनि खनसे लाइक दै लोगोफोर ओमफ्राय साबसक्राइबार दा जोंहा फिसाजा मिनिबावबायसो आयै गैलालाय साइकेल बोरायनि होननायखाय मिनिबायलै नै मामिया जोंना नायलाय मामिया थांबाय थानोसै लोगोफोर बिदिबा जोङो जिअ बाजाराव मोनफैबाय जों ने मामि ने माथो मोनजायो बोलाय दखाना गोदान नामा दखान गोदाननो नै अमायानो गैया दां अमा गैया होनदां नै ना नै नासो नै ने लादो बेखौनो माथो अमायानो नै बिदिसो बारा बुरजा गैला नोंहासो बेसेबां लायो दुइस'नि लादो दुइस'नि मा आं मिथिया नों बेसेबां लायोला लाग्रायालाय नोंसो दा नेरै दखाना ओरै दंजोबो नै ओरै एदिनानि नाना फानग्राया बैल' हनै नै सावमिन दखाना एदिनानि दखान नै बेयावनो जासो फैयो एदिनाया नै एदिनाया जोंनिया गयरि नै गयरि आं सानासो जागोन साना जानोसै लोगोफोर आंनानै सानानै जों बिदिबा जाबाय थानोसै लोगोफोर माथो मामि kamu sanggup ay alu mami kamu kuzi aja ada sakit pak oh लोगोफोर सावमिनबो जाबाय गयरि जाबाय साना जाबाय दावदै जाबाय आल्ला नैबे बेथ' दावदैखौनो दैनै जाबाय जों मामिया रंजागासिनोसो नै या देखायदोंसो होनदां सानासो जायो नो मामिनो साना रुनानै फैबाय लोगोफोर दाना न'आव थांफिननोसै जोंनानिया जि नायाबोलै आंखौहाय मानोबा रायलायबानो बेदर संनानै जाहैनोसै अमा बेदर लाफाजों नाथुरजों संनोसै ओमफ्राय लाफा खाना गारबोखादों नानिया जि आराम दलरबो थायो एखमबा हनै उन्दुनोसो ओंखारबाय खोमा
लामाया नै जोंना बिराद मोजांथार लोगोफोर स' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बायसै नै बाय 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 बोलो बाय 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 बाय